खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। जिमे खालारखालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोरनि सृजन एनजिअनि दैदेननायजों कर'ना भाइरास कभिड-19 नि थाखाय 17 मे अक्ट'सिम आरो फिन थामथि लकडाउन होबावनायनि थाखाय हालामनि गोबां हाजिरा मावनानै जाग्राफोरा हालाय-हाफाय जानायखौ नुनानै गोरिब सुबुंफोरनो मदद होदों। सानसे हाजिरा मावाबानो गावनि उदैखौ सुफुंनो हाया बेबादि जोबोद हालाय-हाफाय जानायखौ नुनानै सृजन एनजिअनि आफादगिरि वीरेन्द्र कुमार ब्रह्म, गाहाय नेहाथारि प्रसेनजित मोसाहारि आरो आफादफोरनि गोबां गोख्रों मावथि सोद्रोमानि हेफाजाबजों सानजारि नोगोराव गासै गं 250 नखरनो माइरं, थाव आरो साबोन बायदि अनसुंथाइ होदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो सृजन एनजिअनि बोसोनगिरि सुशील बसुमतारी, बोसोनगिरि दीपांकर नार्जारी, सुक्रेश्वर गयारी आरो लेङाइ आफादगिरि प्रवीण बसुमतारी, एमएससिनि 1 नंनि लालि समस्तिनि जिएम रातिराम बसुमतारी आरो धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सुबारानी बसुमतारी। दानिया फै रादाबगिरि अरुण ब्रह्मनि दैथायनाय माखासे नुथाय नायदिनि। गिबियाव दिनै मुलुगनां बिमा साननि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो जासिग्रोनाय जाबाय। बे समाव जोङो सृजन एनजिअ सिमेन्ट सापरिनि बानजायनायाव बे ओनसोलनि फ्राय 300 नखर जाय नखरफोरा सानसे हाजिरा मावाबा ओंखाम मोनजाया, नाथाय नैबे कभिड-19 नि जाउनाव जा लकडाउन सोलिबाय थादों बे लकडाउन सोलिबाय थानायनि जाउनाव जोंनि गोबां हाबा मावग्रा एबा लेबार सुबुंफोरा जानाय लोंनायनि आंखाल जादों। दा बै जानाय लोंनायनि आंखालखौ नुनानै सृजन एनजिअआ दिनै 300सो नखरनि सुबुंफोरनो बे ओनसोलाव जानाय आदार राननानै होदों। दा बेवहाय बिनिनो मोनसे बाहागो हिसाबै जोंबो खौसेयैनो बेखौ राननाय हाबाफारियाव जों बाहागो लादों। दा बेवहाय जों नायदों जे जोंनि दा कभिड-19 नि जा मा होनो सन्देरनाय, बे सन्देरनाया जोंनि आसामावबो बारायगासिनो दं सानफ्रोमबो। बेनिखाय नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो लुबैदों जोंनि गासै रायजो राजाफ्रा जाहाथे सांग्रांथि थायो, ससियेल डिस्टेन्सिंखौ जाहाथे मेनटेन खालामो। बेजों लोगोसे सरकारा होनाय जायफोर नेमखान्थि बे नेमखान्थिफोरखौ जाहाथे बयबो मानिनानै सोलियो। जों नुदों गोबां ओनसोल बा गोबां जायगानिफ्राय जोंनि ओनसोलफोराव सुबुंफोर खामानि मावनो थानाय सुबुंफोरा सौफैदों। दा बै सौफैनाय लेखायै बैसोरनि देहायाव हयथ' बे बेरामनि बिजानुफ्रा बा भाइरासआ फैफानो हागौ। बेनिखायनो जोङो गामि ओनसोलफोराव सावरायलायनायनि गेजेरजों हम क्वारेन्टाइन खालामनायनि गोनांथि दं। बेनिखाय जोंनि ओनसोलाव बे सानजारि नोगोर ओनसोलाव थानाय साफ्रोम सांग्रां नोगोरारि नोंथांमोनखौ आङो नोंथांमोननि नैबे चेनेलजों खावलायदों जाहाथे हम क्वारेन्टाइन खालामो, जोङो मोजाङै थायो। बेवहाय हम क्वारेन्टाइन खालामजाग्राफ्रा जेबो गिनांगौ गैया, जेबो माने सानलायलायनांगौ गैया। जों बिसोरखौ समाजनिफ्राय बोखाराखै, जोङो बिसोरनि देहायाव जानो हाथावगौ भाइरासफोरखौल' बेखौ बोखारनो थाखाय बिथांमोनखौ जों साननैसो आलादा खालामनानैल'सो दोनथ'दों। दा बेबायदि हिसाबै जायफोरखौ खालामनाय जादों गुबुन मोनफा मोननै गामिफ्राव हम क्वारेन्टाइन खालामनानै साक्सेस जादों, मोजां जादों, नेगेटिभ रिजाल्ट फैदों, माने कभिड नेगेटिभ। दा बेबायदि हिसाबै जोङो जोंनि नखर, ओनसोल, गामि, बे हालामखौ जोङो रैखाथि होनांगौ जायोब्ला जोंनि गासै सुबुंफ्रा सांग्रां जानांगोन। आं बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों खावलायबाय आरो जोबनायाव सृजन एनजिअखौ जों साबायखर बावबाय जिहेतु जोंनि दुखुफोरखौ नुनानै, रायजोफोरनि दुखुफोरखौ नुनानै बिथांमोना आग बारायदों। बिनिखाय फिन खेबसे बिथांमोननिसिम साबायखर बावनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ मुलुगनाङैनो कर'ना भाइरास एबा कभिड-19 नि गोसारनायनि जाउनाव गिख्रंथाव बेरामा साग्लोबनायनि जाउनाव मुलुगनाङैनो दा लकडाउन फोसावदों। जोंनि भारत हादराबो लकडाउन फोसावनानै होदों। बेनि जाउनाव रांखान्थि बिथिङाव जाय नखरफ्रा एसे लोरबां बिथांमोना सानफ्रोमबो जिउ खांनायाव
गोबां जेंना नुजाथिदों। बेनि थाखायनो जोङो सृजन NGOनि जानानै दिनै मोननैसो गोनांथार जाग्रा मुवा माइरं, थाव, साबोन बेबायदि मोननैसो मुवाफोरखौ लाफानानै जों अनसुंथाइ होदों। बे अनसुंथाइखौ जोंनि सिमेन्ट सापरि ओनसोलनि माखासे मोनथिजानाय फालांगिरि, समाज सिबियारि आरो मोजां हास्थायग्रा अवेल उइजार बिथांमोननिफ्राय जोङो थोजासे मदद मोनदों। आरो बिदिनो जोंनि सृजन NGOनि माखासे मोजां हास्थायग्रा लोगोसे जोंनि एकाउन्टनिफ्राय एसे बिबांनि रां होदेरनानै दिनैनि जि जाग्रा मुवा राननाय फुड मेटेरियेल बे राननाय हाबाफारिखौ जों मावफुंदों। जों मिजिंथिदों गाज्रि थासारिया जुदि आरोबाव थायोबा इयुनाव जोङो हानायखिनि बेबायदि माखासे खामानिखौ मावलांबाय थागोन। दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ बुंदेरनो नागिरदों, जिहेतु कर'ना भाइरासआ दासिम बे बेरामखौ फोजोबनायनि मोनसे कनक्रिट आरो थोजासे भेक्सिन गैथ'वा आरो बियो जिहेतु मानसिनिफ्राय गुबुन सासे मानसिनिफ्राय गुबुन सासे मानसिनाव गोसारलायो। बेखायनो जोङो बयबो बेनि सायाव सांग्रां जानानै सोलिनांगौ जादों। ससियेल डिस्टेन्सिंखौ जोङो मेइनटेइन खालामनांगोन। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो जोङो फोरमायहरनो नागिरदों जे दासिम खुंथाया सरकारा जि नियम खान्थि खानानै होदों बे खान्थिफोरखौ जाहाथे मानिनानै सोलियो। बयबो जमा जमि थायाबासिनो ससियेल डिस्टेन्सिंखौ मेइनटेइन खालामनानै सोलिलायो। जों बे बाथ्राखौ फोरमायहरनाय जाबाय। आरो दिनै बे बेरामनि साग्लोबनाया बारानिफ्राय बारासिन जागासिनो दङ। जोंनि आसामाव साननैसो सिगांसिम बेनि साग्लोबनाय अनजिमाया गोबां खममोन, किन्तु बे साननैसोआव गोबां बारानिफ्राय बारासिन बेनि साग्लोबनाया जादों। बेनिखायनो जोङो दिनै सृजन NGOनि जानानै फोरमायनो सानदोंदि जेसेबां हायो एसेबां जोङो ससियेल डिस्टेन्सिंखौ मेइनटेइन खालामनानै सोलिनांगौ।